আগৰ পৰা এই ল'ৰাটো মানে থৰচা কৰি থাকে আৰু থৰচা কৰি থাকে মোৰ এখনৰ ইমান পইচা থাকিব লাগে মোৰ এখনৰ পইচা সোমাব লাগে মানে সব টকা পইচাটো মানে নিজৰ হাতত থাকিব লাগে সেইখিনি এইটোৱে আৰু বেলেগ কোনো কি নাই এই মাইকী লগৰ লেংলাং হোৱাটো কিমান দিন হ'ল তাৰ আগৰ পৰাই মানে এই এনেকুৱা স্বভাৱ আছিল মানে সম্পত্তি লোভ প্ৰপাৰ্টি লোভ কেতিয়াবা দেউতাৰ মোবাইল চুৰি কৰে কেতিয়াবা মোৰ কাপোৰ চুৰি কৰে কেতিয়াবা মোৰ নাতিৰ কিবা চেণ্ডেল পেলাই দিয়ে কেতিয়াবা বাচ্চা সৰু বাচ্চাকে মানে কিবা এই মুৰিচ খুৱাই দিয়ে বাচ্চা মানুহক কেতিয়াবা ফুলদিটোক গুলাই পেলাই মানে কাঁইট পেলাই দিয়ে এনেকুৱা মানে বিয়াৰ হোৱাৰ আমাৰ ঘৰত যে যেইদিন বিয়া হৈছে এইদিন পৰা মানে মোৰ ঘৰত কোনোদিন শান্তি থাকা নাই এই সম্পত্তিनि थाखायनो बे साजिस खालामखानाय सासे आंनि फिसायाथ' गैला दा आंखौ फुल प्लेनिं खालामनानै बिसोर खुगाजोंसो होनदोंना बिसोरनाव जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननाय बिसोर जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननानै आंखौ फासायनाय बिसोर फासायनायानो जायोना बे आंनि फिसायानो बेबायदि भुल खालामनो मोनासै आंनि फिसाया लास्ट टाइमावबो माबाय बेनि लास्ट बिदाय दिनाव ओरैबायदि गाज्रि खालामना होबाय लास्ट बिदायखौबो मोजां होनो मोनासै लास्ट बिदायखौबो ओरैबायदि गन्डगल बेनि मोजां थांहोआसै आंनि फिसायखौ खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय स' भिडिअआ लेट जाबाय रायजोफोर अब्लाबो आङो नोंथांमोनजों सावरायलायनोहाय बे भिडिअखौ हगारनानै होनाय जाबाय दिनैनि समाव जोङो ससियेल मिडियायावहाय नुजानाय माखासे भाइरेल भिडिअफोर गोसारगासिनो दङ बेनि सायाव जों सावरायगोन जाय भिडिअखौ नोंथांमोना नुखादोंना न'खरनि दावराव दावसि बुथारजादों बिसियानो फिसायखौ बुथारनाय बेफोरबायदि अजद जोङो नुनो मोनदों बिनि सायाव जों सावरायगोन आरो लोगोसे जोङो नैथियावहाय नैबे दावराव सोमजिलायनाय क'क्राझारावहाय टेन्डार सेरलायलायनायनि सायाव जोङो सावरायलायगोन रायजोफोर बे समाव जों गिबिसिनथारावनो इन्ट्र'आवबो जों नुखाबाय बे इन्ट्र'खौ लानानैनो जोङो दिनै बाथ्राखौ सावरायलायगोन रायजो राजा नोंथांमोना सावगारि मोननै नुदोंना बिखुनजो आरो बिहामजो बिखुनजोआ बुङो बेखौहाय दाय होयो बे बुङो बेखौहाय दाय होयो दा दाया सोरनि मा दा फारसेथिं जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला सानैबो थगायदों नामाबो होननानै सानलायलांनो हायो रायजोफोर मिथिबायना दा बिसोर सानैनि भिडिअखौ जोङो कमप्लिटलि खोनासंजोबोब्ला अब्ला सानैबो थगायनाय बायदि मोनो सासेया धोन सम्पतिनि थाखाय आरो सासेया गावनि फिसाया नागारजानानै फिसायनि आखल आखुनि थाखाय नै बेफोरबायदिखौ जों नोजोर होनानै नायोब्ला आरो बिथांमोना डाइभर्स जाखानायबो दा बेफोरखौ जों नोजोर होनानै नायोब्ला अब्ला बे मानसिया थैनानै थांनायनि जेबो खहा गैया मिथिबाय दा रायजोफोर नोंथांमोना नैबे सावगारिखौ नाय बे सावगारिखौ नायोब्ला हौवाया जोबोद गाज्रि थाखा फैसा थानायनि थाखायनो धोन सम्पति थानायनि थाखायनो माखासे मोजां लाइमोन हिनजावफोरखौबो बे हौवाया गाज्रि खालामदों होननानैहाय जोङो साननानै नायनांगोन मानोना बिसोरो फैसाजों राजा मिथिबायना फैसानि राजा धोन सम्पतिनि राजा बिनि थाखायनो बेफोर जाथाया जानो मोनदों खोमा होननानैहाय आङो साननो रायजोफोर दा नोंथांमोना नुदोंना सावगारियावहाय बेसेबां माबायदि गेलेदलायदों लाजिया फांजिया मान सन्मान गैयै ना अब्ला बेफोर मानसिया थांनानै थानायनिफ्राय थैनानै थांनाया साबसिन जाहाथे आरोबाव इयुनावहाय गुबुन सोरबा आइजोआ बिनि फानजारियाव गोग्लैबावा आरो बे हिनजावाबो थैनायानो साबसिन नाथाय बे जाया रियेल असे बिनि बिसि बियो थांनानै थानायानो बेस्ट मिथिबाय रायजोफोर सानै फिसाफोर थाबाय अब्लाबो फिसा फिसौ थाखांनायनि उनावबो दावराव दावसि सोमजिहोनानै बिसिजोंहाय नागारलायनाय आरो बेबायदि फिसाफोरखौ अननो रोङि बेबायदि मानसिया थैनानै थांनायानो बेस्ट होननानैहाय आं साननो मिथिबाय रायजोफोर आं बेवहाय बिखा खामा आं अनेक नायबोगासिनो दङ बिसिनि भिडिअखौहाय दै
बिमानि भिडिअ आरो फिसाज्लानि भिडिअ आरो बिहामजोनि भिडिअ आरो बै गुबुन सासेबाव सेकेन्ड बिहामजो बिसोरनि भिडिअखौ नायोब्ला बेयावहाय बिखा खालामनांगौनि गोनांथियानो गैया। मिथिबायना रायजोफोर? दा नोंथांमोनासो मा बुजियो मालायनि न'खरनि मामला, नाथाय जों सावगारिफोरखौ ससियेल मिडियायाव नायोब्ला अब्ला थैनानै थांनाय हौवायाबो जोबोद आखल आखुआ गाज्रि। दा बिनि थाखायसो बेफोर जाथाया सोमजिदों रायजोफोर। नैथियाव फैदो, नोंथांमोना ओरै नायदो बेखौहाय नै, बे जाहैबाय क'क्राझारावहाय टेन्डार गावनायनि मार्केटिं टेन्डार गावनायनि दावराव दावसि। थारैनो BPF गभर्नमेन्टनि मानसिफ्रा बे बड'लेण्ड हाउसआवहाय दंजोबो, गासैबो दैदेनगिरिफ्रानो दङ, नाथाय बिथांमोना बे दावराव दावसि नारा नाथा होसोलायनाय, नारज्रेदलायनाय, बुख्रुबज्लायनो नागिरज्लायनाय, सेखरलायनाय बेखौहाय कन्ट्रल खालामनो हायाखिसै नामा रायजोफोर? गावसोरजों गावसोरनो जुदि बेबायदि एसेबां दावराव खालामलायोब्ला अब्ला गुबुनालाय माथो बेयावलाय आगान होनो हानांगौ जाखो? हा? गावजों गाव बिसोरो एसेबां नांज्लायलायो, मोजाङै मोजां सावरायलायनानै रायज्लायनानै लानो हाया नामा टेन्डारखौहाय? बेसेबां लासिंसिं। गुबुन हारिनि मानसिफ्रा मा सानखो अब्ला बर' रायजो राजाफोरनि सायावहाय रायजोफोर? BPF सरकारा टटेलि फेइलुर। दिनै BPF सरकारनि बे नोजोर होनो रोङै, दैदेननो रोङैनि थाखायनो बेफोर थासारिया जादों, नङाब्लाथ' जानाय नङामोन ना रायजोफोर। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? बिथांमोना कन्ट्रल खालामनो रोङा, बुजायनो रोङा रायजो राजाफोरखौहाय। मिथिबाय दा? दा बेनिखायनो बे थासारिया जादों, नङाब्ला बे जाया। दिनै जोङो नुनो मोनदों भारतनि दुरान्ड कापआबो गुवाहाटीयाव लांजाबाय। जोंनि बड'लेण्डआवथ' लाबोनो हागोनखौ जों नुखायाखै। नायनोसै 5 बोसोरनि गेजेरावहाय, बोसोरसेयानो जायाखै नालाय, 5 बोसोरनि गेजेराव नायनोसै दुरान्ड काप बायदि स्पर्ट्सफोरखौहाय हाग्रामा महिलारिया लाबोनो हायो ना हाया जों नायनोसै रायजोफोर। दाथ' गुवाहाटीयाव लांबाय, जोङो बयबो मिथिगौ। दा बेनिखायनो आङो नोजोर होनानै नायबोगासिनो दङ BPF पार्टिया मा खामानि मावमारगोन, ना बेबायदिनो रानज्लायनानै जानायावनो फोजोबजोबगोन नामा? सोरबाया बुंदों बे मा होनो मुंख्लंफोरनो होनायाव 5 लाख होनायनि बाथ्राखौहाय बुंनानैहाय सोरबाया बुंदों आरोना, सोरबा थांनाय सरकारा 3 लाख 4 लाखल' होदोंमोन होननानै बुंदों। नाथाय बिसोरबायदिनि मेगना खाना आरो बिसोरबायदिनि गोसोआ थौले गोसोनि मानसिफोर। बिसोरनि फैसाखौहाय फिक्स डिप'जिट खालामनानै दोनदों आरो सोरबाया जुदि नांथारगौब्ला बेखौहाय गावबा गाव बख'नानै लाजोबनायनि खाबुखौबो बानायनानै होदोंमोन। मा इसेबां ननसेन्स खोथा बुङो BPFनि ITCL बिथांमोना रायजो राजा नोंथांमोन। एकदमबारे खर' गाज्रिफोर बायदि बाथ्रा बुङो दै। आरो नोंथांमोना नायदो क'क्राझारावहाय गावजों गाव बुख्रुबज्लायनाया बेखि मोजां? रानज्लायनानैबो लानो हाया, मोजांबो गोरोबज्लायनानैहाय सावरायलायनानैहाय खामानि मावनो रोङा। माबायदि सरकार बेलाय रायजोफोर? नायलां नोंथांमोना माबायदि सरकार जायो। आरो रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि बाथ्रायाथ' गोजाननि बाथ्रा, बे खोथायाथ' गोजाननि बाथ्रा। रन्जन दैमारि सारखौ बख'गोनाथ' बेखौथ' जोङो सिमाङावसो नुहुरो रायजोफोर BPF पार्टिखौहाय। अब्ला रायजोफोर गोजोनथोंसै। दिनैनि भिडिअआबो एसेखिनियानोमोन। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जय बर' हारिनि।